Tini dopani borok masa bui roh jak lah ke tini news ko nugai lah ke ne dukho nangai ni bukhago khna ai ke pok pai ge omono sini thini komjori जों दाकिनो पगो पनो सिनि थैनि कमजोरि अरनो बुइ बुइनि दफानि सिनो फाप मांगो जों तिनि नियनि बुसकां मानुक जाक मानिनके युथ त्रिपुरा इंडिपेंडेंस न दफानि बुसकांगो तबगानि जेमो बिदु नाय तंनाय र बखारु बुइ मा सगै खनादि ते वा सकदि जों कहा देखायगनि थांतं ना हाया देखायगनि थांतं ना धर्म देखायगनि थांतं ना पापि फुट नियनि बखागो बुइ मा सकदि तान हमले जों बुनि रखायनो जों गोबां अर्गानाइजेशन पलिटिकल पार्टी न सापोर्ट बुट लागे गोसो कदमा फाइलायला हा तमानिबो मुंतै ग्रेटर त्रिपुरालैंड निबो मुंतै गोसो कदमा जों बरक न सापोर्ट बुट लागे फैहा आफा कबै कक उनखे अमसि नोंसा सलाय जागिया उ हाय हाय जों जे बरक न जों नेता समै रहगो सिनि दफानि बां कक सानाय सिनि दफानि बां बका हाखायनाय हि बरक रक खुद बैनि दफानि वानसा दफानि ब्रनि नेता रनि याथे कलाव थाङै गसाय फैगे तमानि बांगै रांनि बांगै अमनो राजनीति अमनो पॉलिटिक्स बरक अरस आंके पॉलिटिकल पार्टी न हाया होया बीजेपी इंथों सीपीएम इंथों कांग्रेस इंथों त्रिपुरा म थांथों जिकुनु पार्टी इंथों आइसा पॉलिटिकल पार्टी न सले रगानि बांगै रां नांगो पॉलिटिकल फंड नांगो बरक को पॉलिटिकल फंड नि बांगै जेफा खाइमागो दफा हिं दालार कक सामागो त्रिपुरालैंड दालार कक सामागो ग्रेटर त्रिपुरालैंड दालार कक सामागो उ पॉलिटिकल पार्टी न फान बाय चले रगानि बांगै ब्रक जेबा खाइमागो जोंनो फालमागो त्रिपुरासा न फालमागो दालार त्रिपुरालैंड नि कक सामागो बथाय अनेक खाइमागो अमनो राजनीति अमनो पॉलिटिक्स और जों सि बुसिथाय जों पॉलिटिक्स थंजागै तंमानि और जों सि मा बुसिनाय जों जे पॉलिटिक्स थंजागै तंमानि दफानिबो मुंतै त्रिपुरालैंड निबो मुंतै ग्रेटर त्रिपुरालैंड निबो मुंतै जे जों पॉलिटिक्स थंजागै तंमानि जों सि बुसिथाय र जों उ पॉलिटिक्स ताक जों थंजागै तंमानि बनो ताबो जों बुसियांके जों बाहायगे गोसो कदमा जों बुजागै तकजागै सातकजागै फैमानि दिन बुसारक नियनि बुसारकबो अम हायकेनो बुसकां भबिष्यत बुजागै तकजागै सातकजागै थांनाय ताबो जों सिनि समय पु पॉलिटिक्स न बुसिगानि जों उ पॉलिटिक्स जे जों सिनि दफारक थंजागै तंमानि बनि यगगानि के सिनि बां सिनि गो काइसेन सल्यूशन जेकुनु एसटी रिजर्व सीट गो एमएलए इंथों एमडीसी नि इलेक्शन इंथों आपरक इंडिपेंडेंट के कैंडिडेट बासारगै नियनि इलाकानि नियनि कन्स्टिट्यूशन नि नियगनो खुद बनो इंडिपेंडेंटली बासारगै नियग खुदनो बनो कप्लाय माखायनाय हाके जों जे मथाय डुप्लिकेट नेता रंनो जों खरां कटके बरन जवाब रमानाय जों ते थकक जागलिया हि आंगर नोंसा राजनीतिनि कक सानि फाया आं उ त्रिपुरानि त्रिपुरासा हमजानायनो प्रश्न खायगास फायगो जवाब सांगासि फायगो तिनि आनि दादा समान नियनि बुसाला समान नियनि बुफायं समान बहको माइकरै बसागो रिकरै के पर्यन्त हावाई बारी बरमुरा हाथाय कतर प्रोटेस्ट खाइला हा सुबानि बां निनि बां सिनि बां उ बररनि बांगै नियनि बखाव किसे माया दे तंग करै जे बरक उ दफानि बांगै बुसाक गरि करै बहको माइकरै के प्रोटेस्ट खाइनाय रंनि बुम देमानि रक जे सिनि बरक सिएनि एगेंस्ट थांगै पीसफुल प्रोटेस्ट खाइगि तंगर सिलाइ गुलि ककजाक माबाय सिमि सिनियाखौ लामा का संगै एम्बुलेंस न कासय एटेक खाइजाखौ एम्बुलेंस को पर्यन्त उ बरक रंनि बांगै नियनि थानि बुगि नियनि बखागो किसा जों माया तंगदे करै ताबो किनि दफानिबो मुंतै गोबांमा राजनीति चलायफैया ताबो गतमाखा बां वानसा नेता ते त्रिपुरासा नेता जत बाय और कुत्ता बने हम हाई कंडीशन सफाई तो जों ताबो किनि दफानि बरक मासा बुइ रह जागला हाके तिनि न्यूज को नुगायला हाके न दुख नांनायनि बखागो खना आइके पक पाइगे अमनो सिनि थैनि कमजोरि जों दाकिनो पगो पनो सिनि थैनि कमजोरि अरनो बुइ बुइनि दफानि सिनो फाप मांगो जों तिनि नुगायनाय बहाय नाय खनागे पक पाइलायगो जों जतन एखे बासागानि समय फायला हा तेबाफोर समय फायसिनाय ताबो न समय जे आं दादा समान सम बुजाक मानि सातक जाक मानि ताबो आनि बखानि थैनायाखो ताबो आनि बखानि मुतैनायाखो ओबो रानया जे उ त्रिपुरानि त्रिपुरासा हमजानाय रक जत मिलगै आनो जवाब रया जा नेते गासे कक जे डुप्लिकेट नेता रक खनादि बहुत दंहा दफानिबो मुंदैनि पॉलिटिक्स राजनीति थंमानि मथाग लासिदि उ राजनीति जों उ दफानि बांगै उ हानि बांगै जों एकबारे 100 बार गुलि जागानि सयगो आफोरनो नियग एमपी इंथों नियग एमएलए इंथों नियग एमडीसी इंथों बनि बांगैया उ दफानि बांगैसि जों फारगानि मुसुखागे 9863347642 उ नंबर को एसएमएस खालायदि तमानि हमाले नियनि कासे एसएमएस जोंनो कासे फारनाय जोंनो साहस तनाय उ दफानि बां हिंगानि बांगै जों नियनि जे त्रिपुरानि युथ दंनि बेलायनि फानांगो
जों खाबो खायगो जतन जों त्रिपुरा सानि युथ दक थासांगै जों ओ युथ त्रिपुरा इंडिपेंडेंस न करा के कासे ग्रुप सनागै जों तिनि दफानि बाङै सामखायनो त्रिपुरानि जे युथ दंनाय जे सिखला थै रक न कयमों दाग नियमनि थानिनो थुं डिसिजन जाफाय रहा दाग निरक जोंनो लगेर के बा मिलिगै जों त्रिपुरानि जे पॉलिटिकल चेंजेस जों जत मिलिगै तो बलायनाय निरक जोंनो लगेर यां के बा जे बाइके जों साथक जागै तक जागै फाय बहाय के बसकांगो कन्टिन्यू तंनाय आं खाय खाय निरक बरन थागानि बाङै जों जत थासा के मिलिगै खरांति सानाय सानि मुसुगु चिनि बरक उसुक जे बरक कतर कतर तुं उं थांजाक बरक रक बियांबु हांबायखा ताबुकता तै सिरिं सिरिं उंजाक बरकनो आं सावान मुसुगु निरक सिरिं तातुंदि चिनि बावै निरक बावै बावैस चिनि बुसान बावैस काम खायनाय हांके निरक काम के जोंनो जुक्ति रदे सावान मुसुगु निनि लाव हुंथुं निनि पारां हुंथुं निनि तावान बिसिं हुंथुं कुनु तिनि तावनि सुबिदारु जुंमालाया बुइबाय जुं जेकुनु काम खायन थांखे हाया खाजागु चिनि बबैसनो काम खेतिलांना हांखे चिनि youth ni bisingo chung kam strong ma tongnai strong tong hangke bui hasi hanjabui ma phainai ang ukauno ang sawan mutu